दिनैनि बे 12 तारिख 11 मार्च 2023 मायथाइनि जिरायनाय गोथार सानखौ मोखां नुहोग्रा सैथो गोथार इसोरखौ हामबाय होनो लोगोसे जिसुखौ फोथायग्रा अनग्रा आरो गाहाम खौरांखौ खोनासंनो मोजां मोनग्रा मानगोनां मानिजाथाव आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव नोंथांमोन साफ्रोमखौ नैबे बरसानि फुंखा इउटुब चेनेलाव बरायनानै लायो आरो आंनि गोथार अननाय खुलुमनाय मानगोनां नोंथांमोन साफ्रोमनो जिसुनि मुङाव जासिग्रोहरे। आं दिनैनि गोथार सानाव गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय। मानसिखौ इसोरनि गोसो सोलायनो हांख्रायनाय। इजिकेलनि 18 बालाब 32 सिरि। इस्राएलनि नखर, नोंसोरो मानो थैनो? मानोना आङो रावनिबो थैनायाव खुसि जाग्रा नङा। बेनो फोरबो इसोरनि होननाय। बेनिखायनो गिदिंनानै गोथाङै थादो। जे आसा एबा मिजिं लानानै इसोरा मानसिखौ सोरजिदोंमोन, बे इसोरनि थांखिखौ साफ्रोम सुबुं माहारिफ्रा नेवसिना थामहिनबा अबाध्य खालामनानै दाग्रा इसोरखौ अपमान होदों आरो बिनि अननायनिफ्राय गोजान जालांना बे इसोरखौ रागा जोंहोदोंमोन। बिनि जुनै फोरबोआ इजिकेल नाबिनि जोहै बे बाथ्राखौ बुंलांदोंमोन। ख्रिस्ट'नियाव अनलायग्रा फोथायारि नोंथांमोन, थारैनो मोनसे समाजनि एबा हालामनि सिनायजानाय नों सासे सुबुङा संसारनि हायना गोनां रैरुबजों फाव फान्दायना रुगुं गैयै खोमसि फैसालियाव गेलेहोना गोजौ बिबाननिफ्राय बोख्लाय जायोब्ला समाजजों लोगोसे हालामाव गोजोन गैयै खालामनाय जायो। नोंनि बे बेसेन गोसा जिउ आरो गोसोखौ ओंथि गैयै उदां अख्राङाव बिरहोना गोसोबादि गेलेनाया सोरजिग्रा इसोरनि गोसोखौ बांसिन दाहा फोनांदों। नायदो हुदा बिजाब 9 बालाब 13 सिरिनिफ्राय 14 सिरिनि एसिम। आरोबाव फोरबोआ आंखौ होनबाय, आङो बे रायतफोरखौ नुबाय, बिसोरो दुगा रायतफोर। आंखौ बादा होनो हास्थायनो नांलिया। आङो बिसोरखौ संहार खालामनानै बिसोरनि नामखौ संसारनिफ्राय खोमोरनो गोसो जाबाय। जिसुनियाव अनलायग्रा लोगो नोंथांमोन, गुबैयै नोंनि थांखिजों खांनाय एबा फेदेरनाय फिसाफोरखौ इयुननि जुनै गोथौयै बिजिरना मान लाखिनानै बुहुमाव सिनाय जानो थाखाय अराय बानजायनायजों जोथोन लायो। थिग बिदिनो जोंनो इसोर सोरजिना होनाय बेसेन गोसा जिउ आरो गोसोजों मानसिनि नोजोरखौ एबा बे मेहेरगोनां संसाराव इसोर हामजायै सानाव आरो हराव मावनाय गासै गोरोन्थिखौ रैखागिरि इसोरा मिथिजोबगौ। नायदो जबनि 34 बालाब 21 सिरिनिफ्राय 22 सिरिसिम। बियो मानसिनि आगानफ्रोमखौबो दिथा होयो। पापीफोरनि थाखाय थाखमानो बेबादि खोमसि जायगा गैया जेराव इसोरा नुस'नो हाया। मानगोनां मानिजाथाव लोगो नोंथांमोन, बबेबा नखरनि मानगोनां सासे नखर खांगिरिया गावनि इसोरजों फसंजानाय उन्दै एबा गिदिर नखरनि सायाव फोजौनाय आरो फोजोबस्रांनाय, थामहिनबा रंजाहोनाय एबा दुखु सैहोनाय, बे मोननै खोन्दोनि सायाव अधिकार थायो। जेरै बे हायनारि समायना बुहुमजों लोगोसे खामिना थानाय सुबुंफोरखौ खुसियाव दोननो आरो रंजानायाव दोननो बि इसोरहाबो बोलो दं। नों माखौ सायख'यो? नायदो हुदा बिजाब 11 बालाब 26 सिरि। नायदो, सायख'नानै लानो थाखाय दिनै आङो नोंसोरनि सिगाङाव बोर आरो सावखौ दोनबाय। अनलायग्रा फोथायारि नोंथांमोन, नोंनि बे बैसोजों लोगोसे सिमागोनां जिउखौ लाना सानदों नामा? बोहैनाय निज्रानि दैया थाबथानाय गैयाजासे बोहैबाय थायो। जेरै आंबो बे समायना रैरुब बुहुमाव अराय सम गेलेबाय थागोन होनना। नोंनि बिदि सानना मावनाया इसोरनि सिगाङाव ओंथि गैयै जागोन। बबेखानि इसोरखौ दुखु होनाय जागोन। नायदो जेरेमिया 6 बालाब 13 सिरि। मानोना उन्दैनिफ्राय लानानै गेदेरसिम साफ्रोमबो इनायजों लाब खालामनो लुबैयो आरो नाबिनिफ्राय लानानै दौरिसिम थगायनायजों हाबा मावो। थारैनो जोंबो इसोरनि हास्थायनाय एबा बिनि बरसायाव थायाखै नामा? गोसोखां, मोनसे समाव आदम आरो हवाया जेब्ला इसोरनि नोजोराव पाप मावदों, बे समनिफ्रायनो
जिब जुनार गासैबो बिसोरखौ नागारलांजोबदों। गमामा जोंनि सायावबो बेबायदिनो जागोन। इसोरनि बोर आरो न'खरनिफ्राय मान सन्मान रैखाथिया गोमालांगोन। बैफोर आन्दायनाय सुबुंफोरखौनो गिदिंफिननो दिनैसिमबो इसोरा खावलायदों। नायदो गितफोरनि 50 नाम्बार 1 पद। फोरबु इसोरा सान ओंखारनायनिफ्राय सान हाबनायसिम पृथिबीनि मानसिफोरखौ लेंहरबाय। इसोरा बे बाथ्रा आरो खोनासंग्रा लोगोसे भिडिअखौ नायग्रा साफ्रोमखौ बोर होथों। जों आरज गाबनि जोंनि अनसुला इसोर आफा, जाय सुबुङा गावनि गाज्रि साननायखौ लाना नोंखौ दुखु होदों नामा? थारैनो नोंखौ सैहोदोंब्ला बे सुबुंखौ गोसो सोलायनो सम होना नोंनियाव लाबोफिनदि। जिसुनि मुङै बिबाय, आमेन।